खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन, आं दिनैहाय थाइजौ आसार खालामनो नागिरदों। नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलांनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयारबो खालामदो। थुदो होमब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थुदो। मस्ला एसे एवना लानोसै। जानाय थाव एसे फुदुंना लानोसै एबार। नै लोगोफ्रा, आंना थाइजौआ बारा गोबां नङा, एसेल'। ओमफ्राय आं इयाव थावखौ फुदुंनानै सामब्राम गुफुर एसे देबाय, मस्ला एसे होबाय, चिलि पाउडार होबाय, लगायखाजोबना लाबाय। ओमफ्राय दा बेखौ लगायनोसै नैखो। एबार माने आं बारा बुरजा खालामाखै आरो एसेल' खालामदो, ओरैनो जानो आन्थाल'। थाइजौआबो बारा फिथाइ थायाखैना, एसे रानबावनांगौमोन। ओमफ्राय दा आरो अखा हाबाय दंना, ओमफ्राय दोनबाय थाबाबो मैखुन बेरजानो गिनांगौ। फिसा फिसा गुफुर गुफुर मैखुन बेरगोन ना, बेनि थाखायनो बेखिनियावनो खालामनोसै आरो माने। लगायनोसै एबार लोगोफोर। आं थावखौ बारा बुरजा होआखै, ओरैनो नांनायनिल'। ओमफ्राय उनावहाय आं भयेमाव सोबाथाय थावखौ सोफिनसिगोन एसे। लगायखांबाय लोगोफोर, एबार भयेमाव सोनोसै। भयामसेयानो जास्लाबदियासैना लोगोफोर, नै आद्रा जाबाय। भयामसे फुरा जानायमोनबा मोजां जागौमोन। थाइजौ फिथाइयाबो बारा गैबाङा नालाय, बेखायनो बेखिनिखौनो खालामबाय आरो। नै लोगोफोर, सोखांबाय गासिखौबो, फुरा जाबाय सोनानै। बे भयाम मोनसेल' जादों, बेबो आद्रासो जाबावदो।